मोनसे अर्डार हैनायाव बेसेबांसो थायो मोनसे अर्डार हैनायावहाय 2 किल'मिटार बा 3 किल'मिटार हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दङ जाहैबाय दुमब्रु होननाय बाजारावहाय दुमब्रु बाजार नैबे एरिया जाहैबाय दुमब्रु बाजार जाहैबाय नैबे जाहैबाय मेन बाजार ओमफ्राय नैबे हटेल गोदान जाहैबाय इयो लामा सेरावनो ओमफ्राय ओरै थांबाय जाहैबाय दि जाब्रां ब्रिज बेंटल बायदि बायदि थांबाय ओमफ्राय नै बेवहाय सानैसो आङो सेंग्रा लोगो मोनदों स्विगियाव मावग्रा बिथांमोनानो जोंनि आसाम बा बङाइगाव डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट स्विगि मावो जाहैबाय दा बबेनिफ्राय रोगायो नोंथांमोना जोङो दा अल बङाइगाव एरिया बे बङाइगावखौ 10 किल'मिटार ओरैबो सानजासिनाव 10 किल'मिटार कभार खालामो जोङो ओमफ्राय पार अर्डार बिदिनो अफार गैयाला 23 कम्पालसारि मोनो पार अर्डार 4 किल'मिटार 3 किल'मिटार बिदियावहाय ओमफ्राय 4 किल'मिटारनि एबाबावहाय जेनेबा 6 किल'मिटार 7 किल'मिटार थांबायला 35 to 40 बिदि थाङो आरो ओमफ्राय अखा हानाया एक्सट्रा जायो 22 पार अर्डार एक्सट्रा बुदेरना होयो ओमफ्राय फुजानि मानि बायदिसिनानि 10 थाखा थाइबा बिदि अफार फैदेरो आरो पार अर्डार ओमफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टआवबो बारनांगौ जायो नामा जों गुबुन डिस्ट्रिक्टआव बारनाङा अनलि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव अनलि बङाइगाव ओमफ्राय हाजिराफ्रा बेसे थायो हाजिराफ्रा बिदिनो टाउननि इन्टेनसिपआथ' जोङो मोनखायो अलरेडि माबानिफ्राय बे जोंनि स्विगि कम्पानिनिफ्राय मोनखायो इन्टेनसिपआ ओमफ्राय बिदिनो जोङो समावहाय 500 समाव 600 बिदि हाजिरा दोननो हायो आरो जों ओरैनो बेखार थास्लायस्लाय जायनाखि स्विगियाव मावनो इन्टारेस्ट दङ सेंग्राफोर बिथांमोननिसिम मा बुंनो सानो आं बिथांमोनखौ ओरैनो दखाने बाजारे बा ओरैनो आलां जालां थाबाय थायालासिनो जोंनि आन्दारावहाय हाबो ना जों डाइरेक्ट मेनेजारनि नाम्बारबो होनानै जोङो बिसोरजोंबो जगाजग खालामनानै हाबहोनो हायो माने बिथांमोना इन्ट्रेस्ट दङब्ला अनेक मानसिफोर दङ फरायनाय मानसिफ्राबो डिग्री कमप्लिट खालामनाय मानसिफ्राबो ओरैनो बेखार थायालासिनो दा स्विगियाव जइन जागासिनो दङ जमेट'आव जइन जागासिनो दङ जोंनि लोगोफोरानो दङ अनेकनो आमथिखानि दङ बेंटलनि दं थुक्राझारनि दं डिग्री कमप्लिट खालामनानै ओरैनो बेखार साख्रि मोना बाख्रि मोना ओरैनो थाबाय थानो बानानैहाय दा बङाइगावआवहाय जोंजों जइन जाफानानै दङ आरोखि अनेक गोबां दं जों 40 जननि एबाबाव दङ दा स्विगियावहाय सोरबाफोर मावनो गोसोब्ला सोनो हागोन ना मानसिखौ सोनो हायो औ सोरबाफोर मावनो गोसो दङब्ला सोनो हायो मानसि नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थाना होलाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थागोन आं 7618718540 आरो खनसे बुंबाव 7618718540 बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय आं रिफाराखौ आं हरगोन आरो बिथांमोनखौ बेयाव लोगो मोनदों आङो ओमफ्राय सासे दंबावो नै नोंलाय बहायनि आंबो बेनो गामिनिनो बनिनो औ ओमफ्राय बेसेबां जाखो स्विगियाव मावदों स्विगियाव मावनानै दा मास मोनसेयानो जानोसै नै एसे मोजाङानो मोनदों आङो ओरैनो बेखार थास्लायस्लाय न'आव थानानै माथो खामायबावनाय जादों मावनानै एसे खरसाबो हानो हायो गावनि पकेट खरस ओजों थांस्लायस्लायनो गामियावनो लकेलावनो मावना जानो हायो मोजाङानो दे जाबाय ओरैनो गामियाव बेखार थानाय सेंग्राफोर दं बिसिनिसिम मा बुंहरनो सानो फंनैसो ओरैनो बेखार गारि सालायस्लायस्लाय दखाने बाजारे ओरैनो थास्लायस्लाय बेफोरावनो हाबनानै थायोब्ला मोजां जायो गावबा गावनि पकेट खरसनि थाखायहाय आरो नोङो एसे आइडियाबो बारायो एसे मानसियाबो इमप्रुभ जालाङो बेफोरखौनो जइन जाना थानो माने नलेज मोनलाङो जाहैबाय नलेज बारायो जोंनि आसामावबो बिदि स्विगि मावनानै दा जानो हासै माने दा बङाइगाव डिस्ट्रिक्टआव सोलिगासिनो दं होनदों बिथांमोना आरो सोरबाफोर मावनो गोसो दङब्ला मबाइल नाम्बार खोन्थाना होदों बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय दा बिथांमोना सोनानै होनो हागोन आरो सोनानै होनो हाखायो दा सोना होनो हायो 100 100% सोना होनो हायो स्विगियावहाय हाबमो ना जमेट'आव हाबमो मोननैनि गेजेरावहाय मोनसे चुज खालामदो मोननैयावबो सोना होनो हायो अर्डारफ्रा मालाबाबो केन्सेल जाया दा अर्डारफ्रा केन्सेल जायोब्लाबो बे बनो हेल्प अपसन दंजोबखायो केन्सेल ओमफ्राय नोंनि केन्सेल खालामनायनि फैसाबो नोंनाव फैखागोन डाइरेक्टनो गासिबो रिकभार जाजोबो आरो सल्भ जाजोबो गासिबो दैलिथ' अर्डार मावनो मोना आंहा मावनो मोनखायो दा औ दिनावहाय कम्पालसारि नोङो 15टा 20टाखौ मोनगोन आरो नों अर्डारखौहाय ओरैनो मोनसे अर्डार हैनायाव बेसेबांसो थायो मोनसे अर्डार हैनायावहाय 2 किल'मिटार बा 3 किल'मिटार कम्पालसारि नोंनावहाय 23 फैगोन आरो 10 थाखाया फैगोन कम्पालसारि औ 10 थाखानि गाहायाव गैया आरोखि मोनसेबो 10 थाखानि उफुराव गोजा 23 मोनसे अर्डारावहाय औ आरोबाव इनसेन्टिभ थादेरबावबाय नोंनि पेट्रलनि 23आ नोंनि पकेटनि खासै ओमफ्राय इनसेन्टिभआ पेट्रलनि आलदा थाबावगोन बेयावहाय नै बे दुमब्रु बाजाराव साफा रेस्टुरेन्ट खुलिबाय मोनसे नै मालिकना माथोलाय थाखोमानायालाय हा बेनो जाहैबाय मालिक हिन्जावानो खाखोमाबाय एसे हनै
बेयाव नायना लादो बेयाव मा मोनजागोन चिकेन पक'रानो चिल्ली चिकेन ओमफ्राय चिकेन काबाब चिल्ली चिकेन ड्राय चिकेन ललिपप ओमफ्राय मा मोनजायो चिकेन थावाबो दं ने चिकेन 65 चिकेन पेपार ड्राय फुल 100 थाखा जाहैबाय ना ओमफ्राय गबि मोनसिरेन ड्राय बेच 80 थाखा नोंथांमोना मोनजागोन आरोखि बेयावहाय दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोना जायफ्रा स्विगियाव मावनो गोसो दं मावदो बिथांमोनजों कन्टेक्ट खालामनानै ओमफ्राय आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामनानै बयबो मिथिहोदो आरो जायफ्रा मावनो गोसो गुदुं कन्टेक्ट खालामदो